खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। दा जों थांनो नागिरदों ढेकियाजुलियावहा आंनि जिथु बाइक गोदाननि नाम्बार प्लेट फैबाय थ' बेखौ फिटिं खालामनोसै नङा होमबा। नाम्बार प्लेटआ दाखालिनो सफैदों आरोना सानथाम सानब्रै जाबाय थ' थांनोसै न आरो स्पेसियेलि भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिन्थिगोन जोङो बहा थांबावगोन। न'निफ्राय ओंखारबोनानै दा जोंनि हम टाउन मोनबाय। नै दा थांगोन नै इथिं राइट साइडआव थांबालाथ' बाजार मोनगोन। दिनै मंगलबार बाजार जायो। ओमफ्राय दा जोङो सिदा थांगोन। दिनै एसे भिर जागोन आरोना दिनै बाजार ना, दा एसे भिर आरो बोथोराबो जाबायदि सेकसिखा बा दा बुंसै ना। दा जों थांदों माने ढेकियाजुलियावहा स्पेसियेलि जोङो दा मोननै जायगायाव थांनायनि प्लानिं खालामदों। मोनसे जाबाय डिलाराव थांगोन आङो, बाइकनि नाम्बार प्लेट सफैदों होननानै बुंदों नालाय दा बेखौ जोङो नाम्बार प्लेटखौ लागायगोन। बिनि उनावहा जों थांगोन सिंग्रि मेला। दा गोबाङानो जोंनि खाथिनियाथ' मिन्थिगौ बे सिंग्रिखौ। दा बेयाव माने बोसोरे बोसोरे मेला जायो। लकडाउनावथ' जायासै, ओमफ्राय दा जादों। लोगोफोराबो खोन्थाहरदों जादों मेला होननानै। थ' बे मेलाखौबो नोंथांमोन एसे शेयार खालामनोसै। जायफ्रा खाथि बिथांमोनाथ' मिन्थिखागौ जानांगौ नङा होमबा। आरो जायफ्रा गोजाननिफोर नायगासिनो बिथांमोना जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामो। आरो खाथिनियाबो जोबजासिम नायगोन, माने गोजाननिया नुफेराखै नालाय माखासेया। दा भिडिअनि गेजेरजों नायलांदो। माने आङो फुरा मेलाखौ भिडिअ बानायनायनि माने टारगेट खालामदों। बानायजोबगोन आं भिडिअखौ। दे नोंथांमोनाबो नुलांगोन आरो ना मेलायाव मा मा फैदों मा मा फैयाखै। ढेकियाजुलि टाउन सफैबाय। दा बिनिफ्राय ससे थांबानो मोनगोन डिलारखौ। पुरा पुरि जोंनि न'निफ्राय ढेकियाजुलि टाउनसिम 1 आवार्स लाबाय, 1 घन्टा। सिना एसे बेलेग जाबाय आरो ना। दिनैथ' मंगलबाराव नै दुखाना बन्द'। थ' आंबो फुङावहा फन खालामासै, आं मैयासो फन खालामनायमोन। ओमफ्राय डाइरेक्ट फैबाय आङो दिनै। थ' मा खालामबावनो दालाय, गाबोनसो लिंहरदों फन खालामनायमोन आं दासो। थ' जेखियानो जादोला सिंग्रि मेला थांसै जोङो। थ' बिदिब्ला ढेकियाजुलि टाउना मंगलबारावहा बन्द' जायो। बे उइकलि बन्द'। माखासेया बन्द' जाया, माने माखासेया बन्द' जायो। माखासे माने 80% दखानानो बन्द' जोब आरोना जाखिनि आं दिनै नुदों। ओमफ्राय 20%आल' खुलिदों माखौबा मायाबा। ओमफ्राय डिपुफ्रा खुला बिदि। बिदिब्ला जों फैबाय जेला जों आरो सिंग्रि मेलायावबो एसे बेरायहैनोसै। मेला चलो ढेकियाजुलिनिफ्राय फैबोला, माने ढेकियाजुलि साइडनिफ्राय फैबोला नै ओरैजाय लेफ्टआव हाबनांगौ आरो नैबेलाय बरिया बानायगासिनो नै। सिगाङावहा नै ओरैजायमोन लामाया, दा ओरैजाय। ओमफ्राय ओंखारबोनाया ओरैजाय ओइलाय। थ' हाबबाय जोङो। नै देन्जार भिर माथो। दा जों थांगोन लेफ्ट साइडआवहा। नै सिं बाइक पार्किं दङनो, बबेथिं दङथाय मिन्थिया। जायखिजाया बिनिफ्राय थाबायना थांबाबोथ' खम गोजानलै। दा मानसियाबो नै देन्जार भिर। दा जेखियानो जादोला दा माने बिदिनो लासै लासै थांसै, जेराव पार्किं मोनो बावहा दोननोसै बाइकखौ। आस्थे खुरा बास। आदसा नैयावबो दोनजायो, खिन्थु ससे लामायाव दोनहैसै जोङो। नै साराबो फैगासिनो बास। आस्थे नै बा देन्जार भिर। नै बेयावनो दोननोसैलै आङो, नैथिं थांजाला। अके नों ओंखारग्रोलाय दे। माने नाम्बार प्लेट गैया दे गारिया। सोलियोना? अके दे जागोन दे। अबेथिं दोननांगौ? ओइ गाहायथिं लांसै ना? बास। नै पुरा लास्टथिं दोनफैबायलै आङो गारिखौ। इसोर नैलाय दोनबायलै इयावनो। हेलमेटाबो थाथोंसै ना मा बुङो? अके दे बिदिब्ला राङाबो होखाबाय 50 रां। तो चलो चलते हैं। फैदो।
डेन्जार गोजान थाबाय आरो 1 किल'मिटारसो दंबावो खोमा नैथिं मिनलायदों आं भिडिअ लानायखौ नैसोरो भिरखौ दा बुंसै आरोना डेन्जार भिर पा दा जोङो सफैबाय आरो दा सफैनानै एसे मेलाखौ बेरायनोसै ओमफ्राय नै बिदि आरोना बिसिं केमेरा नुजा ओरै खालाम बेयाव केमेरा नुजादों आं सासे पुरा बिसिं माने केमेरा जाना फैगासिनो नै डेन्जार भिर नै बापा नुबाय डेन्जार ना भिरा जेसेबांनो भिर बेसेबांनो मोजांबावसो थाबायनो थांगासिनो जोङो नै बाप धामाकाव किमान itu 20 टका म्यूजिक खेला म्यूजिक भिरा नुवाखै भिरा डेन्जार ना थ' फैयै जों दा जोंनि बाइक पार्किंखौ मोनफैबाय बाइक लानोसै थांनोसै दा नै जोङो ओंखारबाय स्टेन्डनिफ्राय बाइकखौ लानानै मानसिफोराथ' डेन्जार आरो मोनायाव बिराद भिर जायो दा जोंबो लासै लासै ओंखारलांसै बेखौ ओंखारलांनायावनो मिनिमाम 10 मिनिटसो नांबावगोन दा नै लासै लासै थांनायावनो दा जिखियानो जाथला लासै लासै थांनांसिगोन उपायथ' गैला नङा होमबा बोसोराव खेबसेल'सो जायो नालाय बेवहाय मेलाया बेनि थाखायनो माने गोबाङानो माने फैयो मेला नायनो खाथि खालानि गोजाननिबो फैयो दा बुंनो थांबा नै जोंबो एसे गोजानानो जाहैबाय एक्चुअली बे सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि खाथियावनो आरोना सिंग्रि मेला होनना बुङो आरो सिंग्रि मेला दा जानायखौ सिंग्रि मेला थ' नोंथांमोनथ' सिगाङाव आं भिडिअनि गेजेरजों खिथिखाबायानोसै आरो माखासेखौ दा जोङो थांबाय थागौ नै दे नै एसे सेंबायलै नैयावहा जा गोजान दंबावोथ' दा बुंसै आरो नै मालाय गासैबो लैहोर फैनाया फैगासिनो थांनाया थांगासिनो सोरबा फेमिलि लाना फैदों सोरबा बिथिं लोगोफोर लाना फैदों सोरबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड फैदों नङा होमबा गड आयु जा खस्थ' दं बारबोबाय आयु जा बायदि एम्फौ बायदि मानसि एम्फौ बायदि भिर ना दा बुंसै आरो दा नै बारबोबाय नैयावबो एसे एनै दङ बाट नैबेखौबो लासै लासै आरामसे बारलांगोन दा समा जागासिनो बेसेबां 5 रिंगा दा समा जागासिनो 5 रिंगा एसे मोना जाखांबायानो अलरेडि मोनाहैखासिगोनानो खिन्थु जोङो दा माबायावहा मेलायावहा जेबो जायाखै दे दा टाउनाव थांनानै माबा मोनसे बुस्थु जानोसै खिन्थु लानाया लाबाय जोङो जिलापि लाबाय आरो बिदिनो मा होननानै बुङो बेखौ बुनिया भुजिया बिदि लाबाय न'आवहा ओमफ्राय दा जों जानाया जेबो जायाखै बा टाउनावहा माबा मोनसे जाहैनोसै एसे ओंखामबो उखैबायबो बाट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ने थ' बिदिबा जों थांबाय थादोनि फाइनालि जोंनि हम टाउन मोनबाय दा नैयाव माबा मोनसे जानोसै बाब्रे नै बेलायावनो उफ जा मेंबाय जा मेंबाय दा बिसिम माबा लाबाय 40 मिनिट लाबाय तो दादा কি বুলি কয় কি আছে খাওয়া ঘুগুনি সুগুনি আছে নাই ঘুগুনি পকৰি বঢ়িয়াকৈ দিয়ক ঠিক আছে তাৰপিছত একদম গৰম বঢ়িয়া চাহ
बस गरम गरम घुगनी पकौड़ी खाओ और घर चलो गरम गरम साहा गरम गरम पकौड़ी गरम गरम आलु चप गरम गरम घुगनी जानानै नै थांगौ दा न'आव दा समा जागासिनो 6 रिंगा 15 मिनिट थ' बारा गोजान गैखाला मोनहैसिगोनानो नै जाबाय दा उनिया अके गाइस बिदिब्ला जोङो थांबाय थानोनि ने न'आव थान्दा थान्दा कुल कुल की जै न'आव सफैबाय दा न'आव सफैनानै दसे रेस्ट लानानै फैबाय किचेन रुमावहा दा संगासिनो अमा बेदर आरो ना दिनै जोंहा मोनायावहा मा दङ मोनायावहा अमा बेदर फ्राय देखो ओमफ्राय र' आं नोंथांमोननो खिथिखानो दे आङो खाथिनिफ्राय नैबे जाबाय अमा बेदर फ्राय आरो नैबे जाबाय ना फ्राय ओमफ्राय रोसि गैया नामा हा लाफा अके गाइस थ' लाफानो थ' जोंहा डिनारावहा मा दङ नोंथांमोननो शेयार खालामखाबायानोसै नङा होमबा थ' भिडिअखौ जों आङो बांद्राय गोलाव खालामला आं बावनो इन्ड खालामसिगोन दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जासिगोन थ' बयखौबो गुड नाइट बाय बाय